जानो लोंनो उन्दुनो माने जेबोखौनो सुखुवा जादों आं। माने दिनै ब्रेकआप जानाय रखम मोनना लादों आं। जानो हागौ लैथोसेया आंखौ आइ लाभ इउ होननानै बुङाखै, थेवब्लाबोथ' आंजों रायज्लायबाय थायोमोन ना गोसथोनाय बायसि। दा आंजों रायज्लायला, बेनिखायनो आं जोबोद दुखु मोनदों। माने ब्रेकआप जानाय रखम मोनलाय लांदों आं। लैथोस्रिनि फन। हेलौ लैथोस्रि, नोङो आंखौ दिनै फन खालामदों दि मा नोङो आंखौ रायनो थाखाय फन खालामबावदों नामा? ओहो टिलु, आं नोंखौ रायनो थाखाय फन खालामाखै। आं नोंखौ निमाहा बिनो थाखायसो फन खालामदों। टिलु, आं नोंसोरखौ दाखालि एसेबां गोरा गोरायै रायदों आरो मा होननानै रायाखैमोन आङो। हागौ आंखौ निमाहा होदे। सरि टिलु, आइ एम सरि। आइ एम भेरि भेरि सरि टिलु। लैथोस्रि, नोङो सरि बुंलायनाङा। जालांबाय आंबो बावगारनोसै, नोंबो बावगारदो। जेबो निमाहा बिलायनाङा, जेबो सरि बुंलायनाङा। थेवब्लाबो टिल्लु, आं मा होननानै रायाखैमोन नोंसोरखौ। दाया नोंसोर आबौमोननि नङा, आइनिनोमोन। टिल्लु, जों आइनि थाखाय आंनो निमाहा बिनाय जाबाय। प्लिज अननानै जों आइखौ निमाहा होबानो जाबाय। आइया मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ दिनै नोंसोराव थांनानै? ना बियो जानोनो मोनाखै, ना लोंनोनो मोनाखै, ना आखायाव बिनियाव फैसायानो गैया, ना थाखायानो गैया? मानो बिहामजो जागोनलानि न'आवनो मानो सिखाव खावनांगौ बियो? आं जोबोद लाजिनाय मोनदोंलै। नंगौ, जों आइनि बेगाव मोस्रोमानो अन्थाइ सोना दोनदोंमोन, ओमफ्राय सनाखौ लाखिदोंमोन। ओमफ्राय आइया बिदिनो नायालासेनो सनाखौ फाननो लांदोंमोननो। ओमफ्राय आरो बिदिनो मानसिफोरबो दङमोन, जाय दखानावबो आइया सना फाननो लांदोंमोन। बे दखानाव मानसिफोरबो दंसैमोन। बेयावनो जोङो आदानि लोगो बिब' माने खाब्रांस्रि होननाय बेबो दङमोननो। ओमफ्राय खाब्रांस्रि आब'आ भिडिअ थिखांना लादोंमोननो। ओमफ्राय जोंफोरनो मैया दिन्थिदों भिडिअखौ। बिहासो अन्थाइखौनो खोजाना होननानै फाननो लांदोंमोन। मानसिफोरा जा रोखोम मिनिखादों, आं जोबोद लाजिनाय मोनदोंलै भिडिअखौ नायनानै। खाब्रांस्रि आब'मोनाथ' जों आइखौ फाग्लिसो सानदोंमोननो। दा आङो बे भिडिअखौ नुनायखायसो फोथायदों, नङाबाथ' आं नोंसोरखौसो गाज्रि सानबाय थागौमोन। टिल्लु, हागौबा जों आइखौ निमाहा होदे आरो नोंसोर बिबारि बाजैमोनखौबो निमाहा होबानो जाबाय। जागोन दे सना। सना? माबा खुगायानो सना थांफ्लांदों आंना। सरि। जागोन दे लैथोस्रि आब', निमाहा होगोन दे, आंथ' होखाबाय। थेंक इउ टिल्लु, नोङो जोबोद मोजां मानसिया। आं नोंखौ आं नोंखौ मा बुंनो नागिरदोंमोन नोङो? माने आं सानखादोंमोनानो नोंदि निमाहा होगोन होननानै जों आइखौ आरो आंखौबो। र' थांगासिनो। देनाय टिल्लु, दोनथ'नि दे, आंखौ आदा लिंहरदों र'। दानो आं बेखौ मा होनना बुंफ्लांगौमोन। आं लाजिनायसो मोनसिबाय, बेनिखायनो फनखौनो दोनबाय आं रायज्लायनो लाजिबाय दा। नंमारगौ, टिल्लुआ मा एसेबां मोजां। आं टिल्लुखौ लाइक खालामो माने आं नोंखौ मोजाङानो मोनो। नोंबा मा सानो? आरो आंखौ सना होनना बुंलायदों, माने बिबो आंखौ मोजां मोनो खोना। आं दिनै जोबोर खुसि, आं गोसोखौ बेसेबा स्रां मोनबाय। टिल्लुआ आंखौ सना होनना बुंदों, माने आंनिबा बियो आंखौबो मोजां मोनो, आं मोनथिथारबायलै। नङाबा बियो आंजों मानो रायज्लायबाय थानो? बेनिखायथ' बियो आंखौ फन खालामबाय थायो, आंखौ मोजां मोनो बिबो। साला बे आइयासो सनमान थांहोजोब्बाय, बिहामजो जागोनलानि सना खावैनानै जोंफोरनि गन्थंखौसो हास'जोबना होबाय। आरो अना खानानो गांजेमा गोसोम रानिया, बेखौबो मा होननानै रायाखैमोन आङो। आं जोबोद गाज्रि बाहायदोंमोन गांजेमा गोसोम रानिखौबो, आरो आंनो होखानाय रखम जादों। आं गांजेमा गोसोम रानिखौबो दायो फन खालामनानै लिंहरबावगोन। आं गांजेमा गोसोम रानिखौबो निमाहा बिगोन। साला गासैबो आइनि थाखायनो जाजोबदों। बिबारि बाजैमोननि सना खावग्रा आइया साला निमाहा बिहैनांगोन बिसोरनियाव। आं मोनथिया, निमाहा बिहैथारनांगोन। बिनि थाखाय साला आङो मा होननानै रायाखैमोन बिसोरखौ। आरो गांजेमा गोसोम रानिखौबो, टिल्लुखौबो, बिबारि बाजैखौबो, मोस्रोमखौबो आं जोबोद लाजिनाय मोनथारबायलै।
आयै नों मानो बेफोरबायदि खामानि मावमारनाय हा नों मानो बेबायदि बाजिलानि खजानाखौ मानो खावनायमोन नोंनि आखायाव थाखायानो गैया ना फैसायानो गैया नोंनोलाय माथो आफायानो हाजार हाजार फैसा हरखाबाय थायो ओमफ्राय नोङो मालायनि खजानाखौ मानो लब जानाय हा एसेबां बुरजा खाजाना बेनिखायनो आङो एसे लब जादोंमोन आरो जिउआव रावनियावबो बेफोरबायदि एसेबां बुरजा खजाना नुफेराखैमोन आं बेनिखायनो माने लब फैना होदों आंनि गोसोआव मानो एसेबां बेफोरबायदि नङायै मानो नों एसेबां लभिया हो आं बुजिखौनो मोना एसेबां फैसा थाखा दांनो मोनबाय थायो नोङो नाथाय नों मानो एसेबां लभिया दे आइ जा जालांबाय आरो आंनिनो गोरोन्थिमोन आंबो मानिना लाबाय दा बे बाथ्राखौ लानानैनो आंखौ रायबाय थानाङा मिथिगौना जा जालांबाय आरो आयै बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा आङो बिबारि बाजिमोनखौ टिल्लुखौ मोस्रोमखौ गांजेमा गोसोम रानिखौ मा होननानै रायाखैमोन नोंनि थाखाय नोंखौ आं मोजां साननासो आं नोंनि लोगो जादोंमोन नोंनि साइड जादोंमोन आयै नों मानो सानागौआनो बेफोरबायदि खामानि मावमारनाय हा नोंनि थाखाय जोंखौसो जोबोद लाजिनांगौ जादों मिथिगौना आयै दे फिसाफोर जा जालांबाय आरो आंनिनो गोरोन्थिमोन आं मानिनाबो लाबाय बे बाथ्राखौ लानानै नोंसोर आंखौ दा रायबाय थानाङा मिथिगौना जा जालांबाय आरो बावलांदो आयै नोङो बिबारि बाजिमोननियाव निमाहा बिहै मा आं निमाहा बिहैनांगौ औ आयै नोङो निमाहा बिहैनांगोन नोङो गोरोन्थिखौ मावदों जाहाथे नों निमाहाखौथ' बिहैनांखागोन ना नोंनि थाखायनो आं नोंनि साइड जानानै बिसोरखौ मा होननानै बुङाखैमोन मा होननानै रायाखैमोन आङो निमाहा बिहैयाबा जाया होमबा जागोन दे नोङो बिसोरनि न'आव थांनानै निमाहा बिहैयाबाबो जागोन नाथाय नोङो फन खालामनानै बिसोरनियाव निमाहा बिनांगोन गोरोन्थिखौ मावदों जाहाथे निमाहाखौबो बिखानांगोन नोङो लाजिबा जाया आयै सिखाव खावनाय टाइमावथ' नोङो लाजियाखैमोन दा निमाहा बिनो होनायखाय मानो लाजिदों नों आयै दे आं फन खालामनानै बिबारि बिहामजोनियाव निमाहा बिगोन दे आरो आयै मोनसे बाथ्रा नोङो निमाहा बिनायजोंल' जाया हागौबा नोङो नोंनि गोसोखौबो एसे मोजां खालामनो नाजादो नोङो मालायनि थाखा फैसा सना बेफोरखौ नोङो लब जानांला सोलायदो आयै नोंनि गोसोखौ एसे सोलायहोदो लैथोस्रिया जि बुंदों नंगौखौनो बुंदों आयै नों नोंनि गोसोखौ एसे सोलायदो आरो हागौबा नोङो बिबारि मोननियाव निमाहा बिमार आयु इसोर आं बिबारि मोननियाव निमाहा बिनांगोन दा आङो बोरै बिगोन आं लाजिनायसो मोनसोबाय खजानाखौबो खावि नङा खावफ्लांदोंमोनबो एसेबां माने बुरजा खजाना खरर थाखानि खजाना नुबाथ' एसेबाबो लब जाखागोन ना बेनिखायसो आङो खावदोंमोन आरो दा खजानाखौबो मोनदिया आङो ओरैनो निमाहा बिगानाय जासिगोन आरो नंगौ आं जोबोद लुबैसुलि आं लुबैनायखौ एसे खम खालामनांसिगोन सना रुफा फैसा बेफोरखौ नुबानोथाय आंनि गोसोआव लब फैखायो आं दिनै जोबोद खुसिखौनो लाख'नो हायाखै मानसियालाय फाग्लासो जाबाय नामा इले औ आं फाग्ला जाबाय खुसियावनो नोंहालाय माखौ एसेबां खुसि जाखो बाग्लुबाय थादोंदि बिबारि आब' दिनै लैथोस्रिया आंनाव निमाहा बिदोंसो लैथोस्रिया नोंनियाव निमाहा बिदों नाथाय मानि थाखाय माने लैथोस्रि आब'आ गावनि बिमानि साइड जानानै जोंफोरखौ जोबोद माबा माबि बुंदोंमोन ना नोंसोरखौबो ओमफ्राय दा बिमाखौ जोंहानि खजानाखौ खावदों होननानै मोनथिबायनो सोरनिबा मबाइलाव नुदोंनो भिडिअ सोरबा थिखांना लादोंनो खजाना फाननो थांनायखौ ओमफ्राय दा बेखौ मोनथिनानै दा आंनाव निमाहा बिदों आरो लैथोस्रि आब'आ निमाहा बिमारदों माने गावनि बिमाया जोंहानि खजानाखौ खावमारदों होननानै बियो गनायना लाबाय आरो ना औ सोरबा मालाय भिडिअ थिखांना लादोंनो सोरबा मालाय अर्गेंनि बिब'नो माने फोजोंसार गमिनि लोगोनो सोरबा खाब्रांस्रिनो बियो मालाय भिडिअ थिखांना लादोंमोननो
माने गादावरिया जोंहानि खजानाखौ बेनिफ्राय थांनानै गावनि न'आव नाहैयाखै होनना डाइरेक्ट फाननो लांदों। ओमफ्राय नोंथ' अन्थाइ सोना दोनदों, ओमफ्राय बियो अन्थाइखौनो फाननो लांदोंमोन ना खजाना होननानै। ओमफ्य दा बेखौनो मानसिफोरा नुबाय आरो नुनानै दोखो दोखो मिनिबायनो। ओमफ्राय सोरबा सोरबि भिडिअबो थिखांना लादोंनो, ओमफ्य बिबो लादोंमोन खाब्रांसि होननायाबो। ओमफ्राय सोरबा सोरबिथ' बे गादावरिखौ फाग्लिसो सानदोंमोन मानसिफोरा। फाग्लिसा ना मा सानो देनाय, हा अन्थाइखौनो खजाना होननानै फाननो लांदों। थेंक इउ दे खाब्रांसि आब', नोंनि थाखाय गादावरि आइया हमजाबाय। औ नंमारगौ दे, जुदि बे खाब्रांसि आब'आ भिडिअ थिखांना लायामोनबा जोंफोरखौसो गाज्रि सानबाय थागौमोन ना लैथोस्रिमोना। औथ' आरो जोंफोरखौ मा मा होननानै रायाखैमोन लैथोस्रियाबो। औ आरो फोजोंसाराबो आरो मा होननानै बुङाखैमोन जोंफोरखौ फार्स्टआव। उनावसो आं बुंनायावनो एसे फोथायदोंमोन बियो। मोनदोंना बे गादावरि बुरैया जोंहानि खजानाखौ खावनाया हमजामारबाय। इसोर भगबान दङ ना, बिसोरो नायबाय थायो सानफ्रोमबो। नंगौथ' आरो नोंनि बिखुनजो जागोना एसेबां लभिया माराबो थै। औ आं एसेबां बिदि जोंहानाव फैनानै सिखाव खावलायगोन होननानै सानथाराखैमोन आं। हा सोर साननो दोना एसेबां गोदै गोदै रायज्लायखायो मोजां रखम। औ नंमारगौ दे नंगौथ' र'। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा आंहा दिनै समनि एसे आंखाल आरोना, बेनिखायनो एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना। भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर, आरो साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो, जोंफोर गाबोन नुजाफैलायसिगोन।